이거 비만이야 뭐 알아 코달 그득 탈락하디. 바르데 말이 정반. 저아정나 너 이bil로 그사이 비시면은. हेल' लोगोफोर नै दायो सानसु जानो थाखाय लाफाजों नाथुरजों एसे संदों आरोना आङो मानो होनबा नै लाफाया एसेल' संदों आरोना खारैया बेलेग दंखायोमोन नालाय ओमफ्राय आं दा बेखौ आङो बेलेग माबा होनायखौ जानो सुखुवा नालाय बेखायनो आङो लाफा गोजासो मोजां मोनो नालाय बेखायनो लाफा गोजा एसे संनानै जानो नागिरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय खारै बेलेग दं आरो नैबे जाबाय अमा खोमा नै दाख्लैनि एसे दं आरोना बयलार सावखोन्दा दोननाया नै संसै आलु होनोसै ओमफ्राय नै आंना ओंख्रि गोबाबाबो जाबाय लाथो लाथो आरोना मोनबाय ब्रेजि जानोसै ओमफ्राय नै अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोर जोंहा आब'नि फिसाजोनि बार्थडे दं आरोना मामिनि ओमफ्राय बारायाबो बिस्थिबार गोलैदों नालाय जेबो मोनजाया ओमफ्राय ओरैनो केकल' हानोसै होननानै केकल' हाबाय आरोना फुजा होनानै ओमफ्राय आब' होनबा आन्दायो आरोना माने भिडिअ नायग्राफोराबो गोदान गोदान नायफैयो नालाय आन्दायो आरोना सोरबा बिजावजालिबो होनहरो आब' सोमोन्दो लेंबाय नालाय आङो ओमफ्राय जोंहा बोरायनि बिब' आरोना दा बेनिनो फिसाजोनि बार्थडे आरोना लोगोफोर सोरनि केकआ आब'नि केकखौनो गोसोम बेहासो हनै गोजाजों गोजानो ओरैनो एसे लाब्रा दांहैलाबायनोसै केकआ आइ दे मानो माबा दे काटिं करो दे जमा केक हाबाय ini malu kan itu silek deh सुनुआ जानो मोजां मोनासै बियो दे दौदो दे केक मालिकनो माबा बार्थडे मालिकनो happy birthday 짱구 탕푸네 걔가 느리네 걔가 많이 내가 맛있는 거 보네 Happy birthday मा पिजाब्रा बेलाय सुनुआ हनै हनलाय गाव हारसिंनो र' मा होनो र' Happy birthday to you oh नै दे नोंखौबो happy birthday होनदो आयु रागाया Iya, ini krim kena sini kalau nana iya. Krim kayak macam mana kayak iya. sini Heron ini Heron nani Happy birthday to me lah Happy birthday to you Abon ada sama apa ya tuh deh apa ya bisa deh मिनि थावखालाय गथ'आनो गावनिसो बावनो बार्थडेआबो जादो दे दासोना ini sanggup gitu जाना हो चॉकलेट हो बार्थडेनि केकआ होख्लाय नै बार्थडेनि केकआ जानोसै जोंहा रावबो गैया न'नि गोजा जबसो आरोना बेनो जायो जोंना न'आवनो जानो थोआ जोंना नै बे नोगोर जायो बिमायानो आरो बार्थडे मालिकआबो रायख'खा आरो नै बिब' नै बेनो जानो थोआ फिसौ बार्थडे दाना बिहामजोआबो रायख'सो जानोसै एबाराव एलाय माथो बेगरा
नै जानोसै Ibu bimannya mau arai kotar gedek terlakadi. Berarti maliknya bimannya mau arai kotar. Danang lah sampai satu. 이말은 또 Berarti 2 minit. April Minit. Naik ke naik musan naik. Bilang. Naik. ba đấy chút vừa này chả nha Itu mana dong? Habis itu. rồi chứ chẳng hơn 또 tiền. Satu. thế giặt đi chả không bây giờ 또 tiền. đây chả có xe 포토 바인딩 하면 안 된다는 거 딸이 그러던지 아 자누아리 포토 찍는 안 라보는데 뭐상 창 지운다 라보거나 포토 갈라리 가지고 Mà ở đây mưa camera mưa được chẳng? 그러면 그 제가 이 포토 쪽으로 나가요. मोनानि थाखाय संसैलाय आलु लाब्रा नै बिदि साइजनि हादों आलु गोरलै ओमफ्राय नै सामब्राम पियाज आरामसे हाना लाबाय संसै मोनानि थाखाय मा खालामदों मा ओरै गेलेलाय ओरै गेलेलाय मोनानि खाजा जाब्राया आदै आरो बेरदेरथारबावबाय आरोना आंनि मोखाङाव ओंखामबो जानखानोसै आं लाइनावनो जोङो ओमफ्राय गेन्द्राजों रुटिसो जागोन जोंहा दहाय सानावनो होनखादों आरोना रुटिसो जागोन होननानै ओमफ्राय एसेनोल' संसै आं साब्रैनोल' आलु नै दै एसेल' होबाय आरोना ओमफ्राय दाख्लैनि ना खर'आ नै हारांगा हाथांगा दङ पियासजों एवफ्लेनोसै आरोना माजों जानो नङाबा पियास होनानै एवफ्लेनानै जानोसै बाराव हाथावखालै दै होनोसैबो दै होनानै गुरै खालामसै आलुआबो जाजोबो आलु जाबाय ओंख्रियाबो गोदौबाय जाबाय बिराद गोदौगासिनो ओंखामखौ लाइनाव होबाय आं नै ओमफ्राय दायो रुटि नानसै एबाराव नानसै माबायदि जाखोथाय माबायदि एवनो जायो आंना खर'खौबाथाय बिदिनो एवबाय आं गुरैनो आलुआबो मोनबाय ओंखामाबो मोनबाय नै रुटिखौ नागासिनो ओमफ्राय जाबाय